जों लागोना दैया यो बारलांनांगोन दा बेखौनो ओमफ्राय दैया जा गिदिर आं बोरै थांनांगौ जाखो सावथाल गामियावनो माथो बारलांनांगौ जाखो दा होसोमदो गियोनदां बारलांबाय जोंना मोसौ मासे लोगो फैदो आइ ओमफ्राय आं गोदोगोनथ' मैना बोलो हो हनै एफा खस्थ' आयै माथिंबो थांबाय हनै गिदों बुनो नाङा अ मोनहैबावबाय हनै मोनहैजोब्बाय बिमाया नेबावो हनै लाग बोरै गोदोजोब्बाय हनै दाना ओमफ्राय आं गिखाबायसो Oh my god, cantik. Hah? Ucing. Nih lama bicing nang. Sendal kan रो चप्पल पहन के लेके आया जी हमको डर लगता है कहाँ जंगल से लेके गया है हमको आयो जखा सुग्रा दंथारो माथो हनै आं गिखाबायसो ओमफ्राय बिथिं गोथौ नङा मिथिगौलै मानसिया लामाखौ आं फैनो गियो ओइथिं थांसै हाब गोथौ दै बारबाय खोरै गाहामल' गोलैयो नामा आंखौ हमथा खिन्थु आं मबाइल हमदों होनखायो उय मामि थैसा मबाइला गोरोगौ नामा नोंनि मबाइला हनै ओइबा सेस एफा गोथौ दैथिं लाबोबाय आरो उनि र' सिखाया बुंसै आंना गोदोनायाव उनि सिखाखौ माबायदि लाना बारनांबाय आं दैखौ दिनै सिजोबो सेस एसे गोथौखा दैयानो एफा खस्थ' मावना दांनानै जानांगौआबो आयौ दाना आथिङावनो माबा हाबदो मेंखाबायलै सयथिबो everyone good morning नोंथांखौ बयनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय बावहरनाय जाबाय लोगोफोर नै नोंथांमोनखौ आं गोदान मोनसे भिडिअ बयखौबो आरो खेबसे बरनायनानै लानाय जाबाय लोगोफोर नै साथा सिखा दै बथल लानानैहा जोंहा बोराय बुरै सानैबो माइ गायहैनो नागिरदों आरोना दैमा जिङाव साइथिं सिनाव जोंना माइ गायनो माने गायखांजोब्बाय माइआ ओमफ्रायहाय खोथिया थिलि दङ आरो बेखौ सानैजों जों गायहैनोसै माइ गायै गोसोम जाजोब्बाय लोगोफोर आङो भिडिअखौनो खालामनो मोनाखै मानसिफोरनो माइ गायग्राफोरनो ओंखाम ओंख्रि संनाय साहा हैनाय बिराद बिजि जानानै माइ गायफानानै आङो जेबो भिडिअखौनो खालामनो इन्टारेस्ट गैया जादों लोगोफोर ओंखायनो दा एसे टाइम मोननायावनो बोरायजों फैनायखाय आङो नोंथांमोनजों रायज्लायनो सानबाय आरोखि ना एसे गोबाव जाबायबो भिडिअ बानायैया लोगोफोर नै साइज गैला रानथं खाख्रब जाजोबबाय गोसोम दैया जा देरखादों लोगोफोर आं जा गियो दैखौ बोरायनावसो हमथानानै बारनांबाय आं मबाइला जुदि बोरैबा दैयाव गोग्लैबा मा जागौमोनथाय लोगोफोर मेंजोब्बाय जेबो जाबोआखै सिखारदों आरो फैदों नै मोखां सुनानै जोंनि बोराय बुरै माइ गायनायखौ नायलांबाय थादो लोगोफोर जोबजासिम
नै जोंना दुब्लिया एकदमबारे गामिनि उनथारावसो आरोना फुरा हाग्रा बारि ओरै साइडथिं दङ बे हाग्राखौ बारनानैसो मोनगोन आरोना जोंना माइ गायग्राया ओरै ट्रेन फैगासिनो ट्रेन साइडथिं जायो आरोना साइडथिं खाथियावनो जायो दाखालि जेसेबां अखा हादों एसेबांनो माइ गायदों लोगोफोर जोंहा ओमफ्राय आं मबाइलबो लाबोनो हायाखै दुब्लियाव ओंखायनो आं भिडिअबो खालामनाय जायाखै नायलांबाय थादो लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नै गिलायलाङो आंहा हारसिंबा दाबो फैला फैद' दाबो फैला बोराया मोसौ दोदों नै लेवाद हेकिया लेवाद गय बारिया जोंना हाग्रा जाजोब्बाय सान्दुं दुंबा हामसिगौलै गय बारिया जोंना नै हाग्रा एवस्रांफैनांसिगोनलाय हाजिरा लानानै नै ओरैबो दंबावो आरो साख्रि बाख्रि नांलाया लोगोफोर जोंहानो गय बागानजोंनो जागोन जोंहा गारि सालायगोन गय बागानजों जागोन सोरबाफोर रुवाथि थानोबा फै हाजिरा नांगौमोन लोगोफोर 400 हाजिरा हाग्रा एवस्रांनायनि र' नेथ' हनै लेवारफोरा जा गोलाव गोलाव जखा सुथारदोंहाय नै एहे हाग्रा जाजोब्बाय माथो थांनायाथ' थांबाय ओमफ्राय बे सोरनि सेन्देल हो सुबुंनि सोन्दां जोंना माइ गायनाया मोनहैबाय हनै बन्दे भारत फैसिगोनदां ना हा कारेन्ट दं गय बिफां गय बागान नैबेहाय मोसौ खाग्रा बैहाय माइ गायग्रा बेनिफ्राय ओरै दैमा थाबाय बै साइथिंना गोजौआव गायनोसै जोंहा सानैबो दुखु सुखु रायलाय बांद्राय बोलो होनाङा बोरायो थाबनो खोथियानो गैया नै बेखौल' गायनानै थांसै जों खोथिया नांबावगौ सान्दुं राजा फैसिगोन लावा आंखौ गारनानै बहाबा आलि दानो ना मानो थांबाय गुसेंग्रा जावनो ना मानो होदों बाय लोगोफोर बिदिबा नायलांबाय थादो लोगोफोर आं माइ गायग्रोनोसै दे मबाइल केमेरामेनबो गैया नालाय हारसिं आं गायनायखौ देखायबाय थाला लोगोफोर माबा थांनांगौ थाब आं जा ओंखाम ओंख्रि जेबो जाबाखै नै उदैया बाथारजोबबाय गाबनो ओंखारबाय आं हारसिं लोगोबो गैया मालाय गायखाङाखै मानसिफोरा हाजिराखौनो मोनलायलाया गायबाय थानोसै लोगोफोर हे बन्दे भारत फैबाय लोगोफोर नै खाथियावनो नुखायो जोंना दे गाय दे सना दे बिफा गायबाय था रोंदोंथ' खावसे हाबाय जों नै गायनो रोंदोंथ' नै हाजिरा नांगौबा सोरनोबा 200निनो थाङो बियो 200निनो हाजिरा थांलाबायो गायखांसिगोन नै गैला जों गायखांबाय लोगोफोर गायनायालाय जोङो गायखांबाय ओमफ्राय एसे आग्लायनायखौहाय नै बाहाय खासिया खालामबाय आरोना नै गायखांबाय बे बोरियाव बेखौ हा गायखांबाय माने दलहायाव दंबावोना ओमफ्राय बेखौ उनावहाय दै रानबासो गायगोन माने बेखौहाय दोनबाय थोनाय नङा एसे बायदेरबावनांगोन दलहायाव दंबावो बोरियाव बेखिनिया दलहायाव बै फुख्रियावहाय खासियासो गायनांगौ आरोना बेवहाय दानो गायजाया नालाय दै रानबासो गायजागोन ओंखायनो खासिया खालामनानै दोननांगौ जायो बै नुहुरनायसिम बैसिम आरोना
ओमफ्राय हरैबो दंबावो बे ओरै साइथिं थाबाय गोजौआव गायखांबाय लोगोफोर खुनुरुखुम बेखौ दा दैया माला रानो बेखौ नेनांसिगोन आरो गायखांबाय नै मेमब्रां जाजोब्बाय ओंखामखौनो हामथारला लोगोफोर थांनानै दाना संनानै जाहैनोसैलाय ओंखाम जा गिदिर देरदों नै लोगोफोर आयौ आं गिखाबायसो बारलांनोनो न'आव थाबाय थानोसै लोगोफोर उफाय गैया गिबाबो बारलांथारनांगौना जा गिदिर देरदों ना आसोला उन्दैयाव गिग्रा दाना गाखोग्रा जाबाय दुगा हाय होनदो दे हाय नै बिखायाव मायबा जादों नायदो देन्जारखा नानि दं नालाय नै गारियाव बेजों दंफागासिनो दुगा नै दुगा नायदो दुगा ये गुड बय अखा बोथोर नालाय जायगा गैला थानो आगोल उन्दैयाव ना जा गियोमोन बे गाखोनो नामा दाना हारसिं गाखोनानै थाग्रा जाबाय क'क्राझाराव लांफानांसिगोन बेखौ वाव दुगा आजा ये दुगा क'क्राझाराव लांफानांसिगोन दै दुगा नै दुगा नालाय दुगा हाय होनलाय दुगा मात लाजोब्बाय आरोना बिरादनो नानिया दं नालाय बाहाय नै ओंखायनो बेजों थाफागासिनो